गसाइगाव सराइबिलाव रेकारिं दोननाय रांखौ मोनैयाव दुंहाव थासारि गसाइगावनि सराइबिल पुलिस थानायाव दुंहाव थासारि थार बिजिरनाय मोननांगौनि पुलिस थानायाव गोबां जौ हिनजाव हौवा सुबुंनि बाना 5 कौटि रांनिबो गोबां रां जानायनि अजद रायजोनि गसाइगाव सुरिपारा गामिनि थागिबि कन्दिसन नार्जारी मुंनि सुबुङा दा आसाम बाहुमुखि समबाय समति लिमिटेडनि सासे एजेन्डा 1500 सुबुंनिबो गोबां सुबुंफोरनिफ्राय 5 कौटिनिबो गोबां रां खांनानै जानायनि अजद सोराङाव फैदों। रां दोनथुमनाया मोननांगौ सम जाब्लाबो रां गरसेबो होआखै कन्दिसन नार्जारीया मावख'आ बन्द जाबाय सोरखारा बन्द खालामबाय बायदि बुंनानै रेकारिं दोनग्रा सुबुंफोरनो दिनैसिम गरसेबो रां होयैनि अजद दिखांदों रायजो राजाफोरा। नाथाय दिनै रायजोफोरा जेबो राहा गोथे जानानै जोङो रेकारिं दोनदोंमोन आरो कन्दिसन नार्जारीनाव जोङो दा सराइबिल थानायाव फैदों। बियो जोङो सोरबा 200 दोनदों सोरबा 300 दोनदों सोरबा 1000 दोनदों दिनाव बिराद मानसि दोनदों ओमफ्राय बियो मिसुत जानायखौबो होआखै ओमफ्राय अफिसा बन्द जाबाय होननानै बियो होआखै ओमफ्राय सरकारा सिल मारिबाय होननानै बियो थगायबाय थायो। ओमफ्राय जों दाख्लै आइसिनाव फैबाय आइसिया बुंबाय लेंहरनानै सेबबाय जोंनो फैग्रोदों ओमफ्राय आइसिया लेंहरनानै सेबबाय बियो मोनसेबो अरिजिनाल लेखा देखायनो हायाखै ओमफ्राय बिनि गासिबो जा दं नोंसोरो सिज खालायनो हागोन होननानै अर्डार होबाय। ओमफ्राय जोङो दिनै 9टा आइसिया अर्डार हरदों दाख्लैनो सुनिबाराव समबाराव हरदों जों सुनिबाराव सोंफैदों ओमफ्राय दहाय जोङो 9टा टाइमाव जोङो रायजो राजायै जोङो बिनि न'खौ सिज खालामबाय ओमफ्राय दा बुंबाय आंनो लादोंमोन साबिया ओमफ्राय आंखौनो खिथाफैबाय ओमफ्राय आंनि बोरायनाव आइसिया मामा हरबाय फन हरबाय साबिया गोख्रै लाबो होननानै ओमफ्राय ओंखाम उखैबाय दै गांबाय आंनि बिसि फिसाया बिदि खालामहैदों होननानै बुंबाय आरो ओमफ्राय जोङो फन खालामलायनानै दा गुरलाब फैबाय जोंनो सरखार बन्द खालायदों ना मेनेजार कन्दी एजेन्टफोर बन्द खालायदों जोङो मिन्थिया जोंनो थाखाखौ जोंनो नांगौ जे मानसिनि आखायाव होदों बे मानसिनि आखाइनिफ्राय जोंनो थाखाखौ नांगौ। बेसेबां खरि दोनना नोंसोरो सोरबा 50 दोनदों सोरबा 100 सोरबा 1000 दोनदों दिनावनो दा हाजार बे मानसिया जेबो नङा सराइबिल एरिया बेनावनो बेसेबां थाखासो जादों बायदि बेनाव खररसो थाखायानो कन्दिसन नास्राइबिलनि बिनि न'आ सुरिबारियावबो दं नास्राइबिलावबो दं ओमफ्राय बिहा जेरावबो हा दङ। आइसिया दा मा खोथा होदों आइसिनाव जोङो जबाब बिदों थाखाखौ माला होयो जोंनो थाखाखौ नांगौ। दा दिनै थाना गेराव खालामनायनि मेन जाहोना मा जोंनो थाखा नांगौ जुदि थाखाखौ मोनाब्ला मा खालामगोन जोंनो जेरैबाबो नांगौ जों खस्थ खालामनानै दोननाय सोरबा सि दानाय सोरबा दखान होनाय जोंनो हा हु फानजोबनानैब्लाबो बियो होनांगौ बेनाव खरर थाखा दङ जों उसुंसे जों मिन्थिजोबगौ। थाखा खांनाया बन्द जाबाय होननानै माब्ला बुङामोन बिनि उनावबो आरो खांबावदों डिसेम्बर 30 तारिखआव ओमफ्राय बिनि उनावबो बियो खांदों सिल होनानैबाबो बियो थाखाखौ खांदों। बन्द खालामथ बुंफिनो नामा हेल' सार जोङो रायलायदों बे कन्दिसननि कालेक्सन खालायनायनि माबायै जेनेबा बियो दिने सानफ्रामबो सोरनावबा 100 सोरनावबा 50 थाखा सोरनावबा बेबायदिनो 300 थाखा सोरनावबा 500 बेबायदि खाङो। नोंथाङा मा खालामनानै फैसाखौ बे दोनहरोमोन दखान जोङो सि दानानै आङो दोनहरो आं दिनै बुरै मानसि आंनि फिसाया गोबां बेमारि जाब्लाबो आङो दोनदों बे फैसाखौ मानो होनबा आंहा फिसौ मावरियाफोर दङ आरो आंनि फिसा हौवानिबो दङ बिदि आङो थांखि लानानै आं जुदि 38,000 थाखा मोनोबा बोसोराव आङो बे फैसाखौ फिसौफोरनो 10,000 दोननोसै बिसोर मेट्रिक पास जायोब्ला माबा मोनसे एडमिसनफोर खालामनानै लाथोंसै होननानैहाय दिनै कन्दिसना ओरैबायदि बुंबाय बाजै जोंनि बेंकआ गभर्नमेन्ट जाबाय दोन बाजै दोन जोङो गदसेबो थाखा थगाया बाजै थाइसे थाखाबो थगाया थाइसे थाखा थगायोब्ला आङो सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा बाजै होननायखाय आङो दोननाय जादों। बिनिफ्राय दिनै बियो कालेक्सन खालामै बियो बुंबाय जोंखौ नै सिल बुबाय बाजै
सेप्तेम्बर मासावनो सिल बुदों होनब्लाबो बियो अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारिसिम खांबाय जानुवारियाव आङो अमा मासे फाननानै आङो बेनो 6,600 थाखा होफैबाय बिनिफ्राय दाना सिल बुनाय खोनाबाय आङो औ बन्द' जाबाय गभर्नमेन्टआ बन्द' खालामबाय होननानै हाब बोरै बिदि जाखो दे सानबाय आङो बिनिफ्राय दाना आंनि बिदाया बङाइगावनि दाना मैसो सुजानानै आमोखि मैसो सुजाबाय फैसा दंब्ला जाहैबाय जोङो बै कन्डिसन नार्जारि एजेन्ट सुरिपारा गामिया बिफानि नामा लेट जहन नार्जारि होनो बेनावहाय जोङो मोजां बुंनानै जोंखौ बुरखाय फैसा लांदोंमोन आरो कालेक्सन खालामनानै जों दोनहरदोंमोनबो मोजां बुंनायखाय दा दोनहरनानै बियो डिसेम्बरावनो सिल गभर्नमेन्टआ सिल खालामबाय होननानै बिसोरो अफिसखौ बन्द' जाबाय बिटिसि गभर्नमेन्ट माबा प्रमद बर'नि सरकार जेनेबा बिटिआर गभर्नमेन्ट ओमफ्राय दा बिसिनि साइन नांगौ अफिस खुलिनांगौबा बिसिनि साइन नांगौ ओमफ्राय लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि सिगनेसार नांगौ होननानै बेखौहाय बुंबाय थादों आरो थगायबोबाय थादों थगायबोयै दिनै जों 6 मास जाबाय बिसोर दिनै होनो गाबोन होनो होननानै ओमफ्राय जोङो बेनिफ्राय जोङो माबा बिदोंमोन रिसिप्ट बिदोंमोन अरिजिनेल रिसिप्ट आरो ओमफ्राय बे एकाउन्टेन्ट अरिजिनेल नाथाय बियो जोंनो दिनैसिमबो होनो हायाखै ओमफ्राय बे अरिजिनेल एकाउन्टखौबो जोंनो होनो हायाखै ओमफ्राय बै आइसिआथ' दाख्लै बुंदोंमोन जों फैबा बे एजेन्टखौनो सेबबाय थादोंमोन जेरैखियाबाबो साननैनि गेजेरावनो बे रिसिप्टखौ नोङो दिरुननानै होनांगौ होन्दोंमोन एजेन्टखौ नाथाय दिरुननो हायाखै ओमफ्राय बे साननैनि गेजेरावनो आइसिआ बेनिफ्राय 1.5 लाख थाखा लानानै दा एजेन्टजों लोगो जाबाय लोगो जानानै गासिबो प्रमान दंजोबो बेवहाय गासिबो ओरैहाय नुनाय मेरला दं प्रमान एकदम स्वयंखा बियो हा प्रमाना आइसिनो फैनानै होफैनाय बे होफैनाय बेलायावबो जोंनिफ्राय मेरला मानसिफोर दंखायोमोन बेवहाय औ गावनो निस्सय गावनि खुगाजोंनो बुंनानै लानाय बियो आरो नोंसोरलाय मा औ एजेन्टआनो बुंदों थानानि आइसिआ सराइबिल थानानि आइसिआ 1.5 लाख आंनिफ्राय लाखाबाय नोंसोर मा खालामनो हानो गोसो जायोब्ला आं थानाखौ बायनो हायो आरो गोसो जायोब्ला इउनिट आनसलिकखौ आङो थांफुनो हानाय बायदि आंनि आखाइजों थांफुनो हानाय बायदिबो आं खालामनो हायो थाखाजों बेबायदि खोथा बुंदों बे खोथाखौ स्वयं गावनो बे कन्डिसन नार्जारि एजेन्टआ बे खोथाखौ बुंदों बयबो साखि दं बेवहाय मेरला दं आइसिनि नामखौथ' जोङो दिनैसिम मोनथिनाय जायाखै गोदानसो दा बियो एक्सनखौनो लायाखै जोंनिखौ सिगां लादोंमोन ओमफ्राय फैसा मोनजानायनि 1.5 लाख जाखांनायनि उनाव जोंनिजों एसे उल्था जादों आइसिआथ' बुंगासिनो दं एजेन्टजों लोगो जानानै दा जोंथ' एजेन्टनि आइसिआ बै समावहाय बुंदोंमोन जोंखौहाय जेसेबांखिनि बिनि हा दं सम्पति गारि मटर जेसेबांनाखि दं न' बां बेखौ सिज खालामनानै थानायाव दोनफै बे खोथाखौ बुंदोंमोन आइसिआ सराइबिल थानानि आइसिआ दा जोङो मानसियाथ' खारखोमानाय थायो गारियाबो दस्रायाव दोनखोमाहैजोब्बाय सानफा एफा बिदिनो लाङै दोनखोमाहैजोब्बाय रेकर्डिं दोनग्राफ्राथ' मथा मथि 1500नि एबाब दं गासै सोरनाबा बिदिनो 100-150 सोरनाबा 50 सोरनाबा 20-30 सोरनाबा 1000 सोरनाबा 2000सिम दङ जोंथ' अनेक जों आंनि बेक्तिगतखौ आं बुंगोन जेनेबा आङो बास स्टेन्डआव दखान होयो सराइबिलाव बास स्टेन्डआव दखान होयोमोन आं बेखौनो आङो दुखु खस्थ'नि गेजेरजों सान्दुं अखा सोरनिबा रिक्सनि गेजेरजों आङो बे फैसाखौ दोनदोंमोन आङो बे थांखिया जाहैबाय आंना गथ' गथाय फरायनाय दङ बेखौनो आङो मोनोब्ला एडमिसनाव बाहायगोन लेखा फरायनायाव बाहायगोन बा गाननाय जोमनाय ड्रेस दिनैसिम आं मोजां होनो हायाखै दखान खालामाबाबो फिसा फिसौ जोङो दखान खालामनानै दोनदों सोरबाया बिदिनो ना गुरनानैबाबो दोनदों सोरबाया फाथो फाननानै दोनदों सोरबाया सि दानानैबाबो दोनदों जोंथ' जोबथारनायाव जोङो जेरैखियाबाबो बे एजेन्टनिफ्रायनो जोङो फैसाखौ मोनथारनांगौ जेरैखियाबाबो मोननांगौ एकदम अरिजिनेल पासबुकजों लोगोसे जों फैसा आरो बियो बेनि सायावथ' बेयो सासपेन्ड जानांगौ आइसिखौ सासपेन्ड खालामनांगौ संगे संगे
सोरनाव खावलायनो हास्थायो नोंथांमोना? बेखौ आङो बिटिआर सरकारावनो खावलायगोन मानो होनबा बिटिआर सरकारखौनो बिसोरो फानलायनानै बा माबा मोनसे खालामनानै बुंबाय थादों नालाय दा बिटिआर सरकारानो थाखा जानानै बे जिनिसखौ खामानिखौ दासिमबो मावनानै होआखै लेट खालामनानै दोनदों बे खोथाखौ बुंबाय थादों आरो दा